Ala gunda sai salah nga जोंहा बै गामिनि न'खौ जोंहा गामिया थांगोन ना बरनाम बरनाम जायो जोंहाबो एसे साननांगौरा मोजां मोनलायनायखौ गाज्रि गाज्रियाव जुदि बाहायोब्ला बे गाज्रियानो जागोन बयखौबो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बराय हरनाय थाबाय थ' बे समावहाय लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों थ' जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय बे आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनि इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर थ' सासे लाइमोन सेंग्रा सिख्ला मोनाहाय गावनो मोजां मोनलायनायजों अपेन भिडिअ खालामनानै देखायहरदों बा गावनि देहायारि सोलेरफोर बायदि नायथाव जाथावै अंगफोरखौ भिडिअ कलनि गेजेरजों लन्थं खालामनानै दिन्थिहरदों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बेफोरबायदि खालामनायावसो मोजां मोनलायनाया गोजोननाय दङ नामा थ' जियानो जा नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौहाय नायलांगोरो बेनि गेजेरावहाय उनाव आं फंनैसो बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामगोन आरोना लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौथ' नुखाबाय नङा होमब्ला बिथांमोनाहाय बेफोरबायदि खालामनायनि बेफोरबायदि नायलायनायनि गेजेरजों माने गावखौनो बिराद गोजोननाय लादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा बिथांमोननि मोजां मोनलायनाया बेफोरावसो गोजोननाय दङ खोमा नङा होमब्ला नोंथांमोननि मोजां मोनलायनाया बबेयावहाय गोजोननाय दङ लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर आरो बेफोरबायदि जोंनि जिहेतु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनायनि गेजेरावहाय माबायदियै मोजां मोनलायबा गावनि गोजोननायखौ गावनि हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन थ' बेखौ लानानै मेन्डेला साराहाय नोंथांमोननि सेराव फंनैसो मोजां बाथ्राखौहाय शेयार खालामदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर मोजां मोनलायनायखौ जुदि मोजां खामानियाव बाहायोब्ला मोजाङानो जायो नाथाय मोजां मोनलायनायखौ गाज्रि गाज्रियाव जुदि बाहायोब्ला बे गाज्रियानो जागोन मानो होनबा आङो 19 बोसोर मोजां मोनलायदों नाथाय आं बेखौ माब्लाबाबो सिनेमा नायनो बहाबा थियेटार नायनो बहाबा मिथिं दावथिं नायनो आं बेयाव बिथांखौ बाहायाखैमोन आं खालि बिथाङा आंनि नामावनो जि दानानै फानोमोन बोरमा अमा लानानै फानोमोन दाउ लाना फानोमोन ओमफ्राय बेफोर फैसाखौनो आंनो हरोमोन ओमफ्राय बेफोर फैसाजों आं फरायबोदोंमोन दा आं बेखायनो खावलायगोन मोजां मोनलायनाया आंनि बायदि जानांगौ जेनेबा नोङो गोसोनि लुबैनाय हास्थायनाय बे मोजां मोननाया बे मोजां मोननाय नङा नोङो बे मोजां मोननायनि गेजेरजोंनो जिउआव माबा मोनसे मोननो हानाय बेजोंनो माबा मोनसे मावनाय बेसो मोजां मोननाय नाथाय नों सोलेरनि लुबैनाय गोसोनि हास्थायनायखौ सुफुंनाय बेफोर माब्लाबा मोजां मोननाय जाना थ' लोगोफोर मेन्डेला ब्रह्म सारा नोंथांमोननि सेरावहाय गोथोङै खेंफोरथिखौ होलांबाय आथिखालनि जुगाव मोजां मोनलायनाया देहायारि सोमोन्दो बा नोंथांनि देहाखौ मोननो लुबैनानैसो मोजां मोननानैखौ गोजोननाय लानाय बेफोरबायदिया थारैनो नंखाय बेफोरबायदियाव गोजोननाय गैया जाय बायदियाव गोजोननाय दङ मोजां मोनलायनानै मेन्डेला ब्रह्म सारानो नोंथांमोननि सेरावहाय अलरेडि बुंफोरलांखाबाय बेनि गेजेराव आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै जेन आं भिडिअखौ फोलावबावलासै अलरेडि भिडिअ एसे गोलाव जाखाबाय नोंथांमोना बांद्राय गोलावब्लाबो नायनो बायो नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनि सेरावबो निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनानै गावखौनो सोलायनाय जुदि सानदोंब्ला अन्नानै प्लिज आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय